आइनायाव खेबबाथाय अबाव नायनोसो जायो आङो गोदाव सोरावसो जायो मेगनानो ओरै खेबसे थाङो ओरै खेबसे Hello friends, welcome back to my channel. Welcome back to my another vlog. दाथ' पुजानि बोथोर बयनिसिमबो आंनिफ्राय माने हैप्पी दुर्गा पुजा बयनिसिमबो दुर्गा माया बयखौबो मोजाङै लाखिथों बयनिबो न'खराव माने खुसि लाबोथों आरो दा जोङो माने पुजा बेरायनो थांनो नागिरदों दुर्गा पुजा ओरै बङाइगावथिं माने ओमफ्राय प्रब्लेमा जाबाय मा गारि सोनो हाया ओमफ्राय ओरैबायदि भिर जायो बिराद ट्राफिक जाम जायो आरो 4-5 घन्टा थानांगौ जायो ओंखायनो बेखौनो माने जों सानदों आरो गारि लांनो माने 4-व्हीलार लांनो ना स्कुटि लांनो बेखौनो सानबाय थादों आरो स्कुटि लांबाथाय माने ट्राफिकआव फासिनो नांला ओरै माने फिसा फिसौ लामाजोंबो ओंखारबोनो हायो नालाय नाथाय बे गारि गिदिर लांबाथाय ओरैबायदि प्रब्लेम जायो माने मानो फैफ्लाङा बिदि मोनलायलाङो आरो दा देलायखांबाय देलायनायाथ' आंना बेनोसै झुमका गानबाय दिनै झुमका गाननो लुगैनानै ओमफ्राय लिपस्टिक फुनबाय आइलाइनार फुनबाय फोथा थुबाय बेनोसै आरो गस्लायाथ' आंना गोदान नङा मास मोनब्रै मोनबासो जाबायमोन बायनाया खिन्थु खनसेबो गानाखैमोन आरो बेनो पुजानि बायदि जाहैबाय दा जाबाय मोनानि माने बेलासिनि 7:30 बेलासिनि 7:30 अबाव माने आइनायाव खेबबाथाय अबाव नायनोसो जायो आङो गोदाव सोरावसो जायो मेगनानो ओरै खेबसे थाङो ओरै खेबसे थाङो अबाव नायनो जायो ओरै आइनायाव नायनोसै आं आइनायाव खेबफेरा नालाय आङो ओंखायनो बारा मिथिलायलाङा होमबालाय बारा रायलायबाय थाला नै बेनोसै आङो गाहायाव वाइट प्लाज' ओमफ्राय बेना वाइट जुरनि लाबाय आरो मोनायावलाय सोर सोरखौ नायनोब्रा रावखौबो सिनायखाया बिदिनो थांगोन आङो दा ओंखारबाय जोङो थांसै फिसालायाबो देलायखांबाय दा जोङो ओंखारबाय होनबा थांसै नोंथांमोना नायलांदो दिनैनि भिडिअखौ अनेकथा मन्दिर दङ अबे मोनसेखौ नायख'नोसो जायो ओरैनोबाबो गासिबखौबो नायख'नो हाखाया जोङो मोनफा मोननैल'सो नायनानै थाङो आरो नैहाय आंहा मास्कसो गानदों बिराद हाद्रि बिरोना नङाबाथाय माने आंहा खर' सायो एकदम बोरैबाथार ओरैबायदि जेरावबो गान दामनाय माने अरिजिनेल भिडिअखौ होनोनो हाया कपिराइट फैयाबानो जाबायहाय बे आरो दस्रा मोनसे पेन्डेल नै गोजौआव साथा बायदि बिराद आराम माने साजायदों बिराद मोजां नुदों खाथिनिफ्रायथ' आरो साबसिनबाव नुदों आरो जि मोजां नुखादों
नायजि आराम माने घन्टी बेल एकदम दिंदां साजायजोबनाय खाथिनिफ्राय बिराद मोजां नुयो मबाइलाव बारा बिदि माबाया नुसारा फिसालाया न'आव थांनो लुबैथारबाय हाला थानो एकदम दावरावथारना आवाजआ बांद्राय आवाजखौ हाया बेबो ओंखायनो थांनोसै होनगासिनो बे लास्ट मन्दप बेखौ नायनानै जों न'आव थांनोसै हाला थारमाने आंबो मेंथारबाय बिरादनो बाहेरनिफ्रायनो नायनोसै सिङाव हाबला हाला आरो नायनो हाला आथिं साजोब्बाय थाबाय आथिं साजोब्बाय हनै फिसालायाबो मेंबाय आरो ओरैबायदि गोसा दामदों गानफ्रा माने बिखायानो थेरजोबो आंनाबो फिसालायाबो सैज' हाया आंबो सैज' हाया बांद्राय गोसा दामबाथाय ओंखायनो ओंखारबोबाय जोंहा हाखु दाखु हाला आरो नायनो सैज' हाला बोराया दा रेस्टुरेन्टआव जायगा दंना गैया बेखौ चेक खालामहैदों माने जेरावबो मानसिफोर फुलथार दा ओरैबायदि मेंबाय जोङो थाबाय फुजाबाथाय माने जोंना ओरैबायदि जायो मेंखायो नालाय ओमफ्राय संहैनो हाया ओंखायनो जों बाहेरावनो जानानै हेल' गाइस ओंखायनो जोङो जानानै थांखायो आरो एकदम खराब लगा ना दा जोङो फाइनाली जानो हाबबाय ओमफ्राय दा अर्डारखौ नेगासिनो उखैबायबो मोनाबायबो चिकेन फ्राइड राइस चिकेन कसा ओमफ्राय बाटार नानल' अर्डार होबाय बेखौनो जानानै थांनोसै